दाउ खासियानो मासे माने माथाम माब्रै दङ ओइबो मासे रावनो फैजोबा खावसे फैयो खावसे थाङो खावसे फैयो खावसे थाङो इदिसो थांलाय फैलाय जाबाय थायो दाउ खासिया जि साइस जाबायना नायनो टुप्लु टुप्लुनो एइ फैजोबबा मा स्र' स्र' मोजां नुलायो लोगोफोरनो जाखां लोंखां आंहा बागान नायनो थांनोसै दिनैयो गोबाव जाबायमोन बागान नायहैया दिनै नायनोसै बिखुनजोनावबो हाबबोगोन मा होनो इखो अमानि थाखाय माइरं लाबोफागोन थांफानो मावजिखौ लांफानांगो जोंहानाव बबाबो दङ लोगोफोर ओंखायनो ओरै ओरैसो रायलायनांगो फैदो मोनफैबाय लोगोफोर नै आंनि गय बागानाव नुबाय ना बेफारिनावबो गय बागान दङ गायसिमोन खासे बाइकखौ लांथारबाय आं ओंखारना थांबाय फिथाइ थायबाय आरो ना फिथाइया इखिनियाव ओइ गोजान गोजानावसो दङ बेखिनियाव गैथ'वा फिथाइ जि साइस नुबाय नै हाग्रा सैजोबदों ना दाख्लैबावैयो ओमफ्राय बेसेबा मोजां नुबाय सारिपिनि गिदिंनानै नै बेसेबा मोजां जाबाय आरो आं गय फिथाइ खिथिहरनो नुगोना नुवाथाय गय फिथाइया इखिजासो दङ ओमफ्राय इखिजाबो गोजान गोजानाव दङ नुहुरनाय नङा र' दा आं नुबा खिथिगोन गय माबाखौ फिथाइखौ जि मोजां जाखाबाय हाग्राया बेसेबा मोजां जाना दङ नै मोसौआ इयाव मासे दङ मोसौ हाबदो बरियाल' जाखाबायहाय नै गया मोजां नुलायोहाय इदि गय फिथाइ नुबा गय बिफां सारि सारि लारि लारि हाबजोबना दं ओइ नै इखिजाबो दं मोसौआ अखा हानायाव फैदो ग माबा लुवार बाजाबा हले गैलालै चक्लेट बिफाङानो हाग्रासो जाजोबना थाबाय चक्लेट बिफां गायनो फैदो जों चक्लेट आं माखासे गायलांदोंमोन बबेयाव थाखोथाय आं गायनाया थांजोब्बाय फांसे ओमफ्राय मा जाजोबखो माथो फांसे फांनैल' थाखो ओइ नै इखिजासो बे बोरैबा जादों गुसेंग्राया अरबाय बिलाइखौ चक्लेट बिफां गायनायदो चक्लेट बिफां देनां केक बानायनो आयु सोर सोर सिनायो नै चक्लेट बिफां ख्रि ख्रि फिथाइ थाइदे आं बायदि लोदो लोदो खोमथा खोमथा जा आं जेरै एरै एकदमबारे पालुवाननो जाख'हायि खाख'हायि फिथाइ थाइ फांसेयावनो माहाजोन जाखानाय गायखांबाय बिलाइखौ एम्फौ अरदोहाय ओरैनोबा अखा हाबाय दंमोन दिनै खामानि मावनायखाय दोखो सान्दुं दुंलायबाय दे सान्दुंआबो हिंसासो मेंगुलाय लांबाय नारसो नारसो गायदो थुसो थुसो फिथाइ थाइथो गोलोमना अबस्था गैला सावनो हाला नै समफ्रें बिफां आखाइया ओमफ्राय फुटनि बायदि जाना दं हुगारलाबायना जानोसै एनार्जि मोनसिगोन समफ्रें मोनजाना
बिफाङाव दंबावोमोन 80टा गायखांबाय नै प्लास्टिकआ सावना होनांगौमोन देस्लायखौनो लाबोनो बावगारबायना आयु जि खनथुम सानबाय आं मेंगुलायलांबाय मेंबायलै गायला दिनै 80टा गायबाय धेमालि नामा दाख्लै 120टा गायदोंमोन दिनै 80टा मेंबायलै मेङो ओरैनो न' फिसा जावनाय बायदि मोनो जि मेङो जा सानसे फै ना थांथ'आ गायबावनो नागिरदोंमोन आं दा गायनो हाला आउट अफ कन्ट्रल जाबाय दा आंखौ हाजार मा होनो मिनिस्टार मन्त्रि MLA फैसा होनानै गायहोगोन होनबाबो आं गायला आरो दा कन्ट्रल गैला आंनाव गायनो हानाय मेंग्लिजोबखाबाय कन्ट्रलनि बाहेर जाबाथाय मानसिया देहाया गाज्रि जायो लोमजायो ओंखायनो आंनाव कन्ट्रल गैला नालाय 80टा गायबाय धेमालिना लोगोफोर सोमफ्राम जादोंमोन आं सोमफ्राम जाखांबाय गायनो हाला आं दा गायला आंखौ हाजार लिंबाबो रावबो मोनला दा ओरैनो थाबाय थागोन आं लागै रायबाबो रायजाना थागोन थेवबाबो मावला आं कन्ट्रल बाहेर जाबाय 80टा गायना सोर थालिर बागान लोगोफोर मोनलायना दङ नै नायफैनो सोलाबाखैमोन गोबाव जाबाय दानना लांनोसै इखौ जानो आथाइसे जानायनिलै इसोर बिफाङाव मोननाया बारा गोथाव जाया जानायालाय होमबाबो जानायनिसै बेखिनिया थालिर बिफां गोजा ओरैहाय गिदिंजोबना थालिर बिफां नै इयावबो दंमोन एबारना फिसासो जादोंहाय नङाबा मस्थ' गिदिरमोन माबायानो फिसासो थालिरानो बेयाव मोनसे थानाया फिसासो बेखौनो दाननोबा दानफैदो बागानाव फैबा मा मोनजायो नुबाय थालिर सुमफ्राम लकेल अर्गेनिक खाना जानो हायो एबारना मोजां मोनदोलाय रुबु गोदै जानोबा बेखिनिखौल' मोनलांनोसै मालाय दाउआ जाजोबना दोनबाय गोमोन एसे मोनजाबाय आं थाइब्रै थाइबासो जाबाय आं आलु बाथोन सेफ्लेना जानोसै सानजौफुनि ओंख्रि दंखायो मा होनो बेखौ नारजि अमा बेदरा होमबाबो आलु बाथोन सेफ्लेबावबाय आं इसोरखौ फरायनो नेदो जायखि जानो आलु सेफ्लेगासिनो उपाय गैया इसोरो जना थाफायाबा फरायनो नागिरा बुजाबायबो आंजों दोखोनो सानैनाबो सामब्रा जाजोबना दं बुनानै सासेना बिखुङाव बेरलाबना दङ सासेना थाफ्लियाव बेरलाबना दङ माथो आंजोंलाय दोखो बुखायो आं लोगोफोर फरायाबाथाय सानैखौबो बुग्लिजोबो आरो उन्दुबावदोसो बावगारबाय बुजानायखौ बेरलाबोजोबगोन